सरकारनि बिथोन बादियै दिनैहाय चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननि बानजायनायाव काजलगावआव 3.0 अरुणोदय आसनि बेखौ मुख्यमंत्री एबा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनिफ्राय सारा आसामाव लन्च खालामदों। दिनै बे हाबाफारियाव थानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जे अरुणोदय आसनि बे आसनिया दिनैनिसिमाव वमेन एम्पावारमेन्ट जिफोर स्किम दङ दिनैसिम जिफोर लन्च जाबाय बेनिख्रुइ गेदेरसिन नैबे अरुणोदय आसनि लन्च खालामनाया जों बुंनांगोन। मानोना बिनि सिगां बेबायदि एफाबां बुरजा मानसिखौ बोनथुमनानै बेबायदि आइजो जौगाखांनायनि हाबाफारि बा आसनिफोर मालाबाबो लानाय जायाखैमोन। दिनै जों नुनो मोनबाय जे दासिमाव 24,24,60,000 सुबुंफ्रा बे अरुणोदय 2.0 जों बोनथुम जानानै दङ। आरोबाव गोदानै जे अरुणोदय होनाय जागोन 3.0 बिनि गेजेरजों गासै 37 लाख थारमाने 37,40,000 बेनिफिसियारिफोरखौ बोनथुमनाय जागोन। आरो बियो जोबोद बाख्नायथाव मोनसे हाबाफारि। मानोना जोंनि गोग्लैसोनाय न'खरफोर दङ, गोग्लैसोनाय जोंनि आइजोफोर दङ जायफ्रा न'खरखौ हाया गावनि न'खरखौ सामलायगासिनो दं। बेजों निस्सय बे आसनि होनानै आरोबाव जायफोर दुखिया न'खरफोर दं, गोरिब न'खरफोर दङ, गैजारोङिफोर दं, बिथां आइजोमोनहा न'खरखौ मोजाङैनो बेंनो हागोन होननानै आङो फोथायो। मानोना 1,250 रां मोननाय जायो बेजों। आरो बेजों मायाव खरस खालामनांगौ बेखौ सिदा-सिदियै मोनसे बिथोन होनाय दङ, बेबायदि निस्सय खालामगोन। आरो बेजों लोगोसेयैनो खाद्य सुरक्षा आयेननि गेजेरजों दिनैहाय रेशन कार्ड होनायनि जिफोर हाबाफारि 19,92,137 थारमाने 19,99,167 गोदानै मोनसे रेशन कार्ड होनाय जागोन। बिनि गेजेरजों फुड सिकिउरिटिया निस्सय जागोन। मानोना उखै जानानै थानांनाय गोबां न'खरफोर दङ, बिथांमोना बिनिफ्राय रैखाथि मोननो हागोन। दा बियो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि बयनिख्रुइबो बारग'सिननाय बयनिख्रुइबो साबसिन सासे गिबि मन्थ्रि जाय बिथाङा दिनै बे हाबाफारिखौ लादों। बेनिखायनो आङो रेशन कार्ड मोनगिरि बिथांमोननि जानानै आरो अरुणोदय आसनि मोनग्रा बिथांमोननि जानानै आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर जासिदों। सिडली बियाब हिसाबै नैबे 3.0 अरुणोदय बिथांखियाव साबेसेसो बेनिफिसियारिफोरा मुलाम्फा जानो हायो? अरुणोदय 1.0 आव 14,000, अरुणोदय 2.0 आव 17,000, गासै मोननैजों 31,000। आरोबाव जुदि दा 10,000 खरि जुदि जों मोनबावनो हायोब्ला अब्लाना 41,000 बे समस्थिनिफ्राय मोननो हागोन। आरो बेजों आं फोथायो जे जोंनि आइजोफ्रा, बिमाफ्रा जिफोर खस्थ' मोनबाय थादोंमोन न'खर सामलायनायाव, फिसाखौ सामलायनायाव, बेजों बिथांमोना जोबोरैनो उदां जानो हागोन। गावनि रांखान्थि बिथिङाव बा देहाखौ लाखिनायाव जिफोर जाग्रा आदार मोनजानांगौ बेखौ बिथांमोनहा मोनजानो हागोन होननानै आङो फोथायनाय। दिनै आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि माननीय हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव UPPL, BJP आरो AGPनि जा जथाय सरकार, बे सरकारा आसामनि गासै खना खनला थानाय दुखिया न'खरनि थाखाय अरुणोदय 3.0 जि आसनि, बे आसनिखौ फोसावनो हाबाय। आरो फ्राय 20 लाख मानसिनो दिनै अरुणोदयनि फोरमान बिलाइखौ राननाय जागोन। गतिके आसा खालामदों बेनि गेजेरजों आसामनि रांखान्थि बिथिंखौ जोंनि बिमा माहारिनि गेजेरजों जों जौगाहोनो हागोन। मोनसे खोथा, हाग्रामा महिलारि बिथाङा मिलायनायनि नामाव गावसिनि ब्लेकमेल खालामगासिनो दं। आं बिसेस बुंनो नागिराखैमोन, मैया आंबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बाथ्राखौ खोनादों। जायखिजाया बर' हारिया, साफ्रोमबो बर' फिसाया, मुलुगाव थानाय साफ्रोमबो बर'आनो दिनै बर'नि राजखान्थि समाज बेबस्थाखौ खौसे जाजानो लुबैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जा हांख्रायनाय आरो
जोंनि बर' रायजो राजाफोरनि जा लुबैनाय बे लुबैनायखौ जाफुंहोनायाव जोंनि UPPL सरकारा जेब्लायबो दङ। बिथाङा गावनि राजखान्थि सार्थनि थाखाय बेखौ बुंनो हागौ, खिन्थु जोंनि UPPLआ जिखुनु पर्यायसिम थांनानैबाबो बर' हारिखौ खौसेथि खालामनायाव जों जेब्लायबो दङ। उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बेसेबां थियारि सार सिटनि थाखाय मा होनदो? उफ्रा बिसायख'थिनि थाखाय UPPL उफ्रा बिसायख'थिनि थाखाय जों थियारि जानानै दङ आरो देरहानायाथ' जों देरहाखागोन, कन्टेस्ट होनायथ' जोंनाव गैखाया।